हेलौ लोगोफोरनो जोंहा मैनालिनि पार्टि फिसा दङ दाउ गोदांनो जोंनि दाउ खासि बे गामला फिसानिया दाउ मेजेम नैबे दाउ बिमासो ओमफ्राय बै मोनसेया बियो गोमो गोमो गोनाङा दाउ खासि गोदानोसै गोदालांसै ना नानि पार्टिनि दाउ ने मामि ना नोंबो जागोन मामि दानिया आं बेदरखौ आलदा आलदा खालामखाबाय गामलायाव नैबे खासिनि मेजेम बै खासि बेदर ओमफ्राय नैबे बेदर मोजां ओमफ्राय बै गामला फिसाया आथिं गांखं बिखा आमायथु ओमफ्राय बे खर'खौ ओरै सेक्सन होनोसै लोंनोसै जोंहा दिनै माबानि आंगुरनि ग्रेप्स जुइस न'आवनो बानायनानै लोंनोसै मिक्सारजों फुखाबाय जुइस थाइसे